जामानै माबोरै जाम जादों नै लोगोफोर बेलासिबो नालाय फुरा जाम आरोना नै खारपिथायाव आरोना खारपिथायाव नै कौन से लेगा रे भाई देखो गाड़ी देखो कैसे लिखा है ये पाएगा मास तीनसाला हाँ पटे लाइन जा रहे हैं पता लगा बाइक माटी उठां फटां फैयो उdah थैयाबो उdah थैयो लोगोफोर गवा थांबाय थादों आरोना खालि गारि टेस्ट खालामनो फैदों आरोना